43 नं तामुलपुर बिधान सभा समस्तियाव आङो UPPL दोलोनि जानानै दिनै आंनि जि नमिनेसन फर्म बेवहाय आङो फाइल खालामबाय। जोंनि दोलोनि बयनिख्रुइबो जौसिन जोंनि दैदेनगिरि इउजि ब्रह्म मन्त्रि बिथां आरो जोंनि MLA जलेन दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव आरो जोंनि थांखिया बेनो जे बड'लेण्डआव जोङो जेरैबायदि गोजोनखौ गायसनबाय, जेरैबायदि मोजां मोनसे थासारि लाबोनो हाबाय, बेखौ अराय समनि थाखाय जोङो लांबाय थानांगोन। जोंहा जौगानायनि गोबां खामानि मावनांगौ दङ। बड'लेण्ड जेंना माखासे सुस्रांजाबाय, माखासे दाबो बाखि दङ, बेखौ जों सुस्रांनांगोन। आसामाव जोंहा सोलोंथाइनि जेंना सोलिबाय थायो, समाजारि जेंना, गोबां रोखोमनि जेंना जोंहा आसामाव दङ। बेखौ आसाम बिधान सभायाव थांनानै UPPLनि जोंनि जायफोर MLA जागोन बियो बेवहाय जोङो मोजाङै जुजिनांगोन। थांनाय 5 बोसोराव जोंनि MLAफ्रा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सिरियै सरकारजों थाना खामानि मावदोंमोन। फैबाय थानाय समाव हारिखौ आरोबाव जौगाहोनांगौनि थाखाय जोंहा रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दङ। बेफोर खामानिखौ मावनो थाखाय UPPL हान्जा हिसाबै जों थियारि जादों। आरो दिनै जोंनि गोबां बिजाथिफ्रा क'क्राझाराव, चिराङाव, बाक्सायाव, उदालगुरियाव आरो तामुलपुराव जोङो दिनै नमिनेसन फर्म होदों। नेक्स्ट 23आव माखासेया होगोन। आरो बड'लेण्डनि सिङाव 15 जि मासि दङ एसेमब्लिनि बेयावहाय आरो बड'लेण्डनि बाहेरायाव 7 गासै 20 जि एसेमब्लि सिट बेवहाय UPPL हान्जाया जोङो गोख्रोङैनो बाहागो लागोन। आरो बेवहाय आं फोथायो 10निफ्राय 12 जोंनि MLAफ्रा देरहालांगोन। आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डजों लोगोसे सारा आसामनि जेंनाफोरखौ जोंनि MLAफ्रा आसाम एसेमब्लियाव थांनानै गोख्रोङै बेवहाय माखासे बाहागो लागोन आरो सुस्रांनो थाखाय नाजागोन। बिस्वजित दैमारि दानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामलायनाय बावो। बिथाङा गेलेथों, आंबो गेलेगोन। थांनाय 5 बोसोराव तामुलपुरनि जि सोलायनाय बेयो UPPLनि समावनो फैदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ। दा नंखायनो बिसारा रायजो राजाफोरनि आखायाव। डेम'क्रेटिक बा गणतन्त्र देशआव बयबो गेलेनो हायो, बेहा बयहाबो मोनथाय दङ। नाथाय जों बयबो लुबैयो जे हारिनि खामानि मावनांगौ आरो हारिनि बाथ्राखौ साननांगौ। आरो बेवहाय बड'लेण्ड हिसाबै जोंनि रिजनेल पार्टिफ्रानो गोख्रों जानांगौ। नेसनेल पार्टियाथ' सारा भारतआव खामानि मावो, मालाबा रिजनेल ओनसोलनि एबा माखासे ओनसोलनि बाथ्राफोरखौ बिथांमोना सानस्लाबा बा साना, एखमबा जों बेखौ नुयो। दा बेनिखायनो रिजनेल पार्टिफ्रा एबा UPPLआनो जा बा गुबुन गुबुन जायफोर रिजनेल पार्टि बिसोरो अराय सम ओनसोलनि गामिनि ओनसोल जौगानायनि बाथ्राफोरखौ सानो, हारिनि बाथ्राफोरखौ सानो। दा दिनै नेसनेल पार्टिफ्रा सारा भारतआव रोजा रोजा हारिफोर दङ, बिसोरनि बाथ्राफोरखौ साननायावनो जोंफोरबायदि हारिनि बाथ्राफ्रा दिनै उदांस्रिनि 70 बोसोरावबो जोङो जुजिबाय थानो गोनां जादों। दा नंखायनो जोंनि थांखिया रोखा जे हारिनि खामानि मावनो, ओनसोलनि खामानि मावनो थाखाय जों राजखान्थि खालामदों आरो गोख्रोङैनो जों हाबा मावलांबाय थागोन। बयखौबो जाय हेंथा हान्जाफ्रा बायदिसिना बुङो, जोंसो मिथिगौ हारिनि थाखाय जों माबायदि थांखि लादों, माबायदि मावबोदों। आरो रायजो राजाफ्रा फोथायो। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों थानायाव सोमावसारबोदों, बिनिफ्राय फैना राजखान्थियाव थांनाय 5 बोसोराव नुदों जे जों बोरैहाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ जों मोजां खालामदों, कलेजखौ जेरैबायदि जों मोजां खालामदों, सुपार 50 बानायदों, गोबां मोजां मोजां खामानि IS ICS बरननायनि थाखाय खामानि मावदों, बर' राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावदों। बे गासैखौबो रायजो राजाफ्रा नुखादों। दा नंखायनो दिनै सोरबा गादि लबि होन मायबा होन, बिथांमोननि खोथाफ्रा जोंनियाव नांस'आ। जिउ थाजासिम, देहायाव सक्ति थाजासिम हारिनि थाखाय मावलांगोन। बेबायदि बायदिसिना बे बुंग्रा मानसिफ्रा फैगोन आरो थांगोन, बिथांमोना बायदिसिना सोंखारिगोन, बुखिगोन, बिथांमोननि खामानिया बेल', बिनिख्रुइ आरो बारा जेबो गैया। जोंहा जाबाय सोरजिनांगौ, दानांगौ, जौगाहोनांगौ। बिथाङा लिंहरदों आरो आं थांदों आरो बेवहाय बुंदों जिहेतु NDAआव सिट एडजास्ट खालामाखै, दा नंखायनो जोङो 15 सिटआव गेलेगोन। दा बिथांमोनाथ' जोंखौ हेंथा होनो हाया, मानोना जोंथ' आलादा मोनसे गुबुन मोनसे इन्डिपेन्डेन्ट जों पार्टि। दा नंखायनो जोङो बेखौ बिथांमोना जोंखौ जेबो बेबायदि हेंथा होनो हाया। दा नंखायनो बिथाङा सुबेच्छा होदों, बे हिसाबैनो जों गेलेगोन आरो जों देरहागोन। आरो उनाव जोङो माने मा होनो बेखौ सरकार दानानै जों खामानि मावगोन।